बे दुर्गा फुजाया सानब्रैयाव दिनै गखायखौ फासायबाय बे समाव जोङो बे फुजा कमिटिनिनो सासे दैदेनगिरि बिथांनाव जों मिथिना लागोन दिनै दुर्गा गखायखौ गारनायनि गेजेरजों मा फोरमायगोन नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय दिनै जि देबि बिसर्जन बियो बेसेबा गाजा गोमजायै जालांदो आरो बियो देग्लायल' नङा बोसोरफ्रोमबो जायो जों बे जितु बिसर्जन एबा फासायनायखौ जोंनि बे ओनसोलनि गोबाङानो बेवहाय नुजाथिफैनानै बेखौ नायनानै बेसेबा गोजोननाय मोनो आरो बेफोरबायदि सोलिबोबाय दं आरो जोंबो उन्दैनिफ्रायनो बे उत्सबखौ बे बिसर्जनखौ नायाब्ला जों गोजोननाय मोना जोङो लागै गुबुन खामानिखौ बाद होनानैबाबो जों बे फासायनायखौ नायनो फैबाय थायो बोसोरे बेसेबा मोजां बेसेबा जाति जोंनि कच राजबंसि दङ बेवहाय बङालि दं मुसलमानबो दं सावताल सम्प्रदायबो दं जोंहा बर'फोराथ' गोबाङानो दंखायोआनो गतिके गोबां जोंनि हारि माहारि लोगो नांनानै जों बे फुजा उत्सबखौ बोसोरे फालिबाय थायो बिथांनाव जोङो आरो मिथिनानै लागोन जिहेतु बे सानब्रै खुंनायनि गेजेराव माबा मोनसे थासारिफोरा माबायदि जादोंमोन होनना फोरमायगोन जोंनि थासारियाव जोङो एसेबां गाज्रि नुवाखै आरो देग्लायनो बेसेबा कर'नानि थाखाय जोङो आगोलबो फुजाफोरखौ नायनो मोनाखैमोन नाथाय देग्लाय कर'ना जोबनायनि उनाव बेसेबा गाजा गोमजायै बयबो हेफाजाब होनानै जोङो बेखौ मोजाङैनो खालामनो हादों गेजेराव एसे अखा हानानै अलपमान हाब्रु खालामलांनायनि जाहोनाव एसे खम जादोंमोन आरो मैयानिफ्राय आरो जाफिनदों रायजो राजा प्रशासननिफ्राय माबायदि हेफाजाब मोनदों प्रशासननिफ्रायथ' जोंहा एसडिअ सारनिफ्राय आरम्भ खालामनानै असि दंखायो जोंहा सालबारि थाना सेरावनो दंखायो नालाय आरो अनर्गल बिथांमोना फैगासिनो दङ आरो एसे एला प्रशासननिफ्राय बिथांमोननि जि पुलिस प्रशासननि मानसि बे गोबां बिथांमोना जोंनिसिम दैथायहरबाय थादों आरो जोंनि भलन्टियारबो दंखायो फुजा कमिटिनि गतिके जोङो बिराद मोजाङैनो खुंफुंनो हादों आरो পূজা বিষয় আজি বিজয় দশমী আমাৰ কাৰণে ভাল ফূৰ্তিৰ এটা দিন আজি মা দুৰ্গাই তেওঁক মানে বিদায় দিব লগা আজি দিন আজি এতিয়া কথা হ'ল যে আমি মানে আগে পিছে যেনেকুৱা আমি মানে দি আছোঁ বিদায় দশমী দি আহিছোঁ সেইটো কাৰণে হয়তো আমি বাচাই আছিলোঁ কোনদিন কাৰ মানে মৃত্যু হয় ক'ব নোৱাৰে মানুহৰ জীৱনৰ গান্ধী নাই আজি গোসাই ফাঁচালাক ইয়াৰ দুখ লাগছে না লাগে দুখটো লাগবই আজি নিজৰ মই আজি মোৰ মা যেনেকুৱা মৰিলে যেনেকুৱা লাগে দুখ লাগে আজি এক বছৰ কাৰণে সেই কথা গতিকে আমি ভাবি আছোঁ যে যাতে মই যিটো ভাবিছোঁ যেনিবা আজি আমাৰ মা যিটো জ্বলি গৈছে সেইটো গেলে যাতে অহা বছৰলৈকে আমি ৰাইজৰ লগত যিটো পূজা আজি কৰি শেষ মানে শেষৰ দিন আজি যাতে অহা বছৰলৈ আমি মই মানে লাগ পাওঁ তেওঁলোকক এইখিনি মোৰ ধন্যবাদ जिहेतु बेनि फुजा कमिटिनि दैदेनगिरि आरो बेयाव गखाय फासायनाय बिथांमोना बुंदों मोजाङैनो मोजां बे फुजाया जोबलांबाय बेखौ दा बिथांमोना रुपहि दैमायाव फोसावहरबाय बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम दिनैनि बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय।